Pangnai tongnai rong no जों दिनै अर बायद्य बाबे जों अर प्रेस मिट याखेबा जों जत बायनो जों अर मिडिया रुकरना नाखा मेन खामो आइसि जोंनि एक्चुअली एमपी जे कन्स्टिट्युएन्सि वो जे जों नायो बा जनगण नायो आबोतामो शुधु अ लोकालनि न जों कैंडिडेट आमना नंथोन नाय मानि किन्तु आबन बिसिं जों नुखा अर फातानि बरफ से सिनियर सिलेक्शन नि थांमान नुखा आबन तगिनो जों खा दुगै ग्राउन्ड रिपोर्ट हते नाव जों बायद्य मां खातिनि नावनि बसकांगा जों प्रेस मिट खेरेन बागि ताइ अमो गुबै को बुबाग्रा बाय जों मालायखा मालमेन परे जोंनो बुबाग्रा बो जोंनो निर्देश रेखा बा आदेश रेखा जे लोकालनि नाव तिनजना कैंडिडेट सिलेक्शन खायहर दिनै जों आबन मुताबिक एस पर बुबाग्रा प्रोटोकल फॉलो खायनो जों ठीक मडेल जों रैखा किन्तु नुकजाखा जों आरो बाहायनो चिनि फेल आरो दं अमहाया जे चिनि आरो एजुकेटेड करि हाया हाईली क्वालिफाइड बरक दं जतन अभिज्ञता पॉलिटिकल क्षेत्रे जतन दं आमहाय क्वालिफाइड बरक रिमेन परेन्ते तिनि जों चिनि जनगणनि नाय माने जों फुलफिल खाय मालिया आबन तिन जों तिनि अबन जों प्रेसिडेन्ट माखायका ताइ अमो जों सिद्धांत नाखा तिनि जदिसि जे ताबुक चिनि ओ कैंडिडेट माया अंकाय जों बुबाग्रा बा जिनि लिडार जों नेगोशिएशन बा जों बै मालाय गक्सा फाया अंकाय जों बायद्य अंनाय आलादा स्टेप नावै बा आलादा लामा जों थानाय बागै जों बायद्य मानाय आसुं साखायमुं आनि सिरिमुंखा आन बुमुंखा मार्का पलकलै आं एक्चुअली एमपी ब्लकनि सेक्रेटारि हामबाय एमपी नगर विधानसभा बिसिनि तिप्रा मथानि जत लिडार कुथुङै कायसा डिसिसन माना लायखा जों तिनि बुबाग्रा एबा तिप्रा मथानि इंगै बाटायनाय रंनि लिस्ट खानामानि बिसिनि जों बेलायखोनो खादुजाक बेलायखोनो बखा टंफ्लायलिया एक्चुअली एमपी नगर बिसिनि इंगै तमाने होइबा एक्चुअली एमपी नगर बिसिनि सुबजाक तंगु आगिसि सुगया बरग गसुइ माने फिया ताबो गोबां को बरग परे जाक सिजाक नुकजाक हायफोनो सितिनि फाटानि बरग एक्चुअली एमपी नि फाटानि बरग न तिनि बाटायना बागे कैंडिडेट संगि रहो जाक माने आबनो जों किच्छाफान गसुइ मालिया यासा दै मालिया जों सिमिया जों साइमानो याफान सिमि जों तिप्रा मथाव सामखाय फनि माने बागै जों साइमानो चिनि पब्लिक चिनि बुटा जक्तमान न सान बा बरग तमानो मुसु आबो जों गाहाम के साइमानो तिनि चिनि बुटा सनि कमनो जों तिनि अरनिबो रिलीज खायनानि नांखा सालायनानि नांखा जों तिनि मेन मुद्दा हंके अमसे आ फाटानि तिनि लिस्ट साख्लाय जा माने अल लिस्ट जों किच्छाफान गसबै मानिया आबनि बागै जों ताबो करा जों याप्रिनाना नायबि दंगो जों चिनि जोंनो बुबाग्रानि मोनबाय खायबि जों हायनि हाय चिनि बिसिनि न खायबि जों नमिनेशन नाय दै कप्लाय माने बिसितै जों बुबाग्रा बाय खायबि हायनि बागै जों बुबाग्रा नाबो कयबो किसामान सब माने बिसितै अमक करक्स पर्सनल बा व्यक्तिगत कायसे टीम नि इंटरेस्ट दिबागैया अम जोटो एक्चुअली एमपी नगर विधानसभा बिसिनि जोटो बुटार सबनि बागै किसामान सबगै बरमनि मुसुक माने बा बरमनि बखानि कौनो किसा खानावै और रिलीज माने ऑन लिस्ट नो किसा करेक्शन एबा रेक्टिफिकेशन खायनानि ओंथों होनाय आं बुबाग्रा न कयजाबो तै और एक्चुअली एमपी नगर बिसिनि बुटारनि एबा ऑल लीडरनि बिसिनि न रनानि ओंथों होनैबो कयजाबो बुबाग्रा न हायनि बागै जों याफांगो डिसिसन नावै ग्राउन्ड रिपोर्ट नावै न जों याफांगो रेजुलेशन गरजा तै लिस्ट बो जों रजा हायनि बागै बुबाग्रा न कयबो आ लिस्ट नि बिसिनि न खायनानि ओंथों इया के जों सिमिया बुटार बहायनो खादुलायजा अ बुटार नि कौनो जों तिनि सार्च माइलाय माने बिसितै तिनि ताबक प्रेस जों रिलीज खायनानि माथांखा